UPPL सरकारा गोजोन लाबबायबा असान्थि सोदोबखौ मानो लाबोबाय थायो? दा रंगुल बर' बिथाङा सासे LLB खालामनाय LLB खालामनाय बिथांनि खुगायाव दिनै बायदियाव बेफोरबायदि रावा जेबो फैनो समाया आरो बिथांमोना शान्ति प्रिय सासे नङा होमबा शान्तिनि बाथ्राखौ जेब्लाबो बुंबाय थायो आरो जुदि शान्ति फैमारबायब्ला नोंथांमोना बे अशान्ति सोदोबखौ मानो बाहायबाय थायो? आं दिनैनि दिनाव रंगुल बर' बिथांखौ बेखौसो कुइसन खालामनो सानो। हाग्रामा महिलारिया गोहोआव फैब्ला बर' हारिखौ फोजौनायाव गोबां खामानि मावगोन। हाग्रामा महिलारि सारा आं दिनैनि दिनाव बुंगोन जेबो हारिखौ अलखदाव खोलैयाखै, फोजौनोसो गोबां थांखि लाबोदों आरो खेबसेबाव गोहोआव फैयोब्ला हाग्रामा महिलारि सारा हारिखौ फोजौनायाव गोबां खामानि मावगोन होननानै आं आसा खालामो। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया थार जौगानायखौ लाबोयो। BPF हिसाबै BPF हान्जाया हाग्रामा महिलारि सारानि दैदेननाय BPF हान्जाया थार जौगानायखौ लुबैयो, नाथाय गाज्रि उनसंनाय खामानिखौ मालाबाबो लुबैया आरो BPF गाज्रि खामानि मावो। हाग्रामा महिलारिनि सरकार थानाय समाव गोबां खामानि मावदों। इन्जिनियारिं कलेज बेफोरखौ गोबां लुबाय आरो बैफोरनिफ्रायनो फरायनानै गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै बायदियाव जबबो मोननो हाबाय। मानो खामानि मावाखै जाखो? दिनै बायदियाव BTC सेक्रेटारियेट इसिबां गिदिर लुबाय जेराव BTCनि जेसेबांखिनि गोरों गोरा बिथांमोना साख्रि मावनानै दङ। मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव फिसा फिसा जे 40टा डिपार्टमेन्टआव दिनै इनभल्भ जानाय दं। माथो डेभेलप खालामाखै? हिउमेन रिसोर्सनिफ्राय लानानै इनस्टिट्युटनिफ्राय लानानै गासिबो बिथिङाव डेभेलप खालामदों। रंगुल बर'आ मोनसेल' भट दं, गोबां भट गैया। आरो फैबाय थानाय समावथ' बे रंगुल बर' बिथाङा बुंनानै मा जानो? देरहायो देरहाया बे बेलेग बाथ्रा, बे आउट अफ मोनसे टपिक होनजागोन। आरो बे देरहानायखौ रायजो राजायासो होगोन ना फिथाइखौ? नोंथाङाथ' मोनसेल'सो भट दङ, गोबांथ' भट गैयाना। रंगुल बर'आ गोग्लैसोनाय सासे फेलियर लिडार। जोंनि क'क्राझार लकसभा बिनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारखौ जे फैलार लिडार होनना, नाथाय फैलार जे लिडार गावसो। मानो होनोब्ला बिथाङा मोनसे समाव BPF थानानैनो BPF जानानै इसेबां खोथा बुंबाय, नाथाय बिथाङा गावनो अभारद्राय बुंनानै सहायनो हायैनि गेजेराव बिथाङा सासे नास्राय ना बायदिसो, बेयावबो थफायो बेयावबो थफायो, नाथाय दैखौ सारोबा नाया मासेयानो। रंगुल बर' बिथाङासो सासे दिनै बायदियाव गोग्लैसोनाय फैलार सासे लिडार। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा एडुकेशन सिस्टेमखौ गाहायाव लाबोगासिनो दं। दा बिथांमोना UPPL सरकारा जे LP स्कुलनिफ्राय लानानै जेसेबां इनस्टिट्युट दङ बेफोरखौ गाहायावसो लाबोबाय थादों। दिनै बायदि एडुकेशन सिस्टेमा बुहुत गाहायाव, जोबोर गाहायाव फैगासिनो माने। नाथाय BPF सरकारनि समाव सोलोंथाइनि बिथिंखौ गोजौआव लाबोनाय जि गोजौआव फैनाय जि मानदान्दा बेखौ बारायदोंसोमोन। रंगुल बर'आ सासे नास्राय ना बादिसो। नोंथाङा सासे नास्राय ना बादि, बेयाव बारलाय बेयाव बारलाय बेयाव बारलाय, नाथाय नाखौ सारोब्ला नाया मासेयानो। आदा बाथ्राखौ बुङोब्ला मोजाङै बुं, समाजखौ नाथाय मिसलिड खालामनो नाङा। BPF गोबां डेभेलपमेन्ट मावगोन, नोंसोरलाय मा मावो? बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों सानसुमा रामसियारि। दिनैनि दिनाव रंगुल बर' बिथांखौ बुंनांगोन UPPLनि दैदेनगिरिफ्रा एसे नायबानो जाबाय। बिथांखौ बुंबाय मासे नास्राय, गोदो BPF दंमोन UPPLआव फैबाय। थ' बेखौ खेल ला जे माला बे बेलेग दोलोआव थांफिनगोन, साबधान जानानै था आरो। जेराव चान्स मोनो बेयावनो बारबाय थागोन बिथाङा। एसे खेल लानाया मोजां, नङाबा पार्टिया गोबां माने गोदोनो हागौ आरो। रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानाङा। आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे जोंनि
BPF हान्जानि जे बिजाथि खाम्फा बरगयारी सारा 15 बोसोर 15 इयार्स सालायनायनि मोनसे एक्सपिरियेन्स दङ जातियाव 15 बोसोर बिथाङा मोनसे सार्भिस होबाय नाथाय UPPL नि जे बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 5 इयार्सनिल' जेनेबा बे 5 इयार्स जास्लाबैयावनो जे गोबां माने इमप्लयार्सफोरखौ माने आखाइ होबाय दिसपुर बायदियाव दिनै बायदियाव दिसपुरनि इमप्लयार्सखौ आखाइ होहैबाय बे मण्डल बायदिखौ बिटिसिआव मण्डल बुदों बिथाङा दा रायजो राजाफ्रा एसे रुजुनानै नायदो सोर मोजां सोर गाज्रि दिनैनि दिनाव भटखौ जोंनो होथार बा बै मोनसे पार्टियाव जोंनो होथार होननो हाया मोनसे कम्पारेटिभ मोनसे स्टाडि खालामनानैसो रायजो राजाफ्रा भटखौ होगोन आरो भटखौ होनायनि सिगां रायजो राजा बिथांमोना मोनसे रुजुनानै नायनाया मोजां दाख्लै साननैसो सिगां जे UPPL मिरु गांखंनि जे स्पक्सपार्सन बुंथिगिरि बिथां रंगल बर'आ गोबां गाज्रि BPF दोलोनि सायाव बुंदों दा बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा 17 बोसोर बर' हारिखौ अलखदाव खोलैनानै BTC खौ सालायदों नङा होमबा नाथाय बिथांमोना बुंबाय थायो मानो 17 बोसोर नाथाय मेन टार्म्सआ 15 इयार्सल' 2 इयार्सआ जाहैबाय मोनसे इन्टारिम गभर्नमेन्ट आरो रायजो राजाखौ खनसेल'सो नों थगायनो हागोन नाथाय हाग्रामा महिलारी साराथ' जेबो थगायाखै थगायदोंमोनब्ला हाग्रामा महिलारी सारखौ बा BPF सरकारखौ खनसेयावनो गाख्लायगौमोन नाथाय रायजो राजाफोरा जे हाग्रामा सारनि मावनाय दांनायखौ जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट जादों बेखौ नुनानै खनथाम सरकाराव लाबोदों नै दाख्लै थांनायावबोथ' रिसेन्टलि जि जालांबाय बेयावबोथ' BPF देरहाखादोंमोन ना दिनै बिथांमोनासो जे BJP GSP UPPL ज' जानानै अबेबा लिलि हटेल अबेबा मा होनो शिलंआव खारखुमानानै गभर्नमेन्टखौ दाहैदों नाथाय रायजो राजायाथ' अनसायदोंमोन सरकारखौ BPFआनो दागौमोन नाथाय बिथांमोना गोरोन्थि मावदों आनकनस्टिट्युशनेल मोनसे खामानिखौ मावनानै बिथांमोनासो दिनैनि दिनाव इलिगेल मोनसे गभर्नमेन्ट दादों BPFआ जेबो गोरोन्थि मावाखै आरो रायजो राजाया BPFनो मोनसे सुबिदा होदोंमोन बे सुबिदाखौ सिख'दों होनोब्ला UPPLआसो सिख'नानै लांदों आरो हाग्रामा महिलारी सारा आं दिनैनि दिनाव बुंगोन जेबो हारिखौ अलखदाव खोलैयाखै फोजौनोसो गोबां थांखि लाबोदों आरो फिन खेबसेबाव गोहोआव फैयोब्ला हाग्रामा महिलारी सारा हारिखौ फोजौनायाव गोबां खामानि मावगोन होननानै आं आसा फारिदों बिथाङा बुंबावदों रंगल बर' बिथाङा जे हाग्रामा महिलारी सारा जे लाइमोनफोरखौ जाखांफुनाय बर' लाइमोनफोरखौहाय जे हाथियार होनानै हाग्रायाव जेनेबा थिनहरदों बा गाज्रि खामानि मावनो थिनहरदों दा मा प्रुफ दङ फुटेज दंबा नोंथांनि आखायाव फुटेज दं नामा दिनैनि दिनाव देखाय माबाफोर जुदि बिदि हाथियार होनानै अयनाय बिदि खामानि मावनो जुदि हाग्रामा सारा थिनदों हाग्रामा सारनि गोसोआ मालाबाबो बिदि नङा आरो BPF राजखान्थि हान्जायाव बेफोरबायदि गाज्रि मोनसे रासा मालाबाबो सोलिया BPF हिसाबै BPF हान्जाया हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय BPF हान्जाया थार जौगानायखौ लुबैयो नाथाय गाज्रि उनसोनाय खामानिखौ मालाबाबो लुगैया आरो BPFआ गाज्रि खामानि मावा एसेबां डेभेलप खालामसेयावबो मावाखै होनोब्लालाय आरो माथो बुंबावनो दा जेसेबांखिनि नुदों रायजो राजायानो नुदों दा दिनै बायदियाव दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ BTCनि आन्दाराव हाग्रामा महिलारी सारा मोनसे क्रिएट खालामबाय दा मोनफ्रोमबो जायगायावनो अफिस आदालत बेफोरखौ अफिसफोर लुबाय इनस्टिट्युटफोर लुबाय जाय इनस्टिट्युटफ्राव जोंनि लाइमोनफ्रा फरायनानै दिनै बायदि शिक्षा दीक्षा लानो हादों आं दाख्लैनिबो मोनसे मिडियायाव आं बुंदों जे इउनिभार्सिटि CIT जे इन्जिनियारिं कलेज बेफोरखौ गोबां लुबाय आरो बैफोरनिफ्रायनो फरायनानै गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै बायदियाव जबबो मोननो हाबाय मानो खामानि मावाखै जाखो दिनै बायदियाव BTC सेक्रेटारियेट इसिबां गिदिर लुबाय जेराव BTCनि जेसेबांखिनि गोरों गोरा बिथांमोना साख्रि मावनानै दङ मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव फिसा जे 40टा डिपार्टमेन्टआव दिनै इनभल्भ जानाय दं माथो डेभेलप खालामाखै बे हिउमेन रिसोर्सनिफ्राय लानानै इनस्टिट्युटनिफ्राय लानानै गासिबो बिथिङाव डेभेलप खालामदों बै समाव मिडियानि बारा हाइलाइट गैयामोन जायनि जाहोनाव बैफोर बाथ्राखौ गोबां पाब्लिकफ्रानो मिथियाखैमोन दिनैनि दिनाव UPPL सरकारा जे APSC UPSC आरो मेडिकेल साइन्स लाइनाव गोबां हेल्प खालामदों होनबाय थादों नाथाय हाग्रामा महिलारी सारा बै समावनो जायफोर PhD खालामबाय थादों बिथांमोननो 1 लाख कुरि माने अनसुंथाइ होबोदोंमोन नाथाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो बेखौ सिफायदोंसो आरो बै समावबो हाग्रामा महिलारी सारा दिल्लीयाव UPSC खालामनो थाखाय गोबां फरायसाफोरखौ थिनहरदोंमन नाथाय बेफोर बुस्थुखौ हाग्रामा महिलारी सारा जेबो हाइलाइट खालामाखै आरो जों बुंनो हायो जे BPF हान्जाया बिदि दुगानानै लाग्रा मालाबाबो नङा मेडिकेल साइन्सनि थाखाय जायफोर फरायनो गोसो बिथांमोननोबो
जि राङारि अनसुंथाइ नांगौ बै समावनो हाग्रामा महिलारि सारा गोबां हेल्प खालामबोदों आरो बिदि इसिबां मावसेयावबो जुदि गाज्रि बुंबावोब्ला आरो माथो बुंबावनो नङाबा बिथांमोना मोनसे दिनैनि दिनाव बुंनांगोन मोनसे रं कनसेप्ट आरो बिथांमोननि मेगनाव मा हाद्रि हाबदों नामा बेफोरखौ नुवा आरो फैबाय थानाय समावथ' बे रंगुल बर' बिथाङा बुंनानै मा जानो देरहाया बे बेलेग बाथ्रा बे आउट अफ मोनसे टपिक होनजागोन आरो बे देरहानायखौ रायजो राजायासो होगोन ना फिननायखौ नोंथाङाथ' मोनसेल'सो भट दङ गोबांथ' भट गैयाना जोंनि क'क्राझार लकसभा बिनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारखौ जे सासे फैलार लिडार होननानै नाथाय फैलार जे लिडार गावसो मानो होनोब्ला बिथाङा मोनसे समाव बिपिएफआव थानानैनो बिपिएफनि जानानै इसेबां खोथा बुंबाय नाथाय बिथाङा गावनो अभारद्राय बुंनानै सहायनो हायैनि इउपिपिएलआव थ्रोब हाबहैदों बिथाङा सासे नास्राय ना बायदिसो बेयावबो थफायो नाथाय दैखौ सारोबा नाया मासेयानो फैलार जे लिडारनि कनसेप्ट बिथाङा खोथा बुंबाय थादों गावसो दिनै बायदि खाम्फा बरगयारी जे सार बिथाङा बारग' डिपुटि चिफ नंगौ खम भटआव जेनदों नाथाय मालाबाबो फावसायनानै थायाखै आरो थार लिडारनि मोनसे गुना बेनो लाइफआव खनसे खननैया जेनगोन नो डाउट नाथाय जेब्लायबो सिगां फारसे आवगायलांबाय थानायखौ ट्रु लिडारा लुबैयो आरो खाम्फा बरगयारी सारा फैलार जे लिडार नङा रंगुल बर' बिथाङासो सासे दिनै बायदियाव गोग्लैसोनाय फैलार सासे लिडार नंगौ बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों जे खाम्फा बरगयारी सारा लेन्ड रेभिनिउ आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मावाखै मानो मावाखै जाखो लेन्ड डिपार्टमेन्टआव दिनै बायदियाव खामानि मावामोनब्ला बिटिसिनि हाखौ दिनै बायदियाव बासायामोनब्ला बिटिसिनि मानसिफ्रा मालाबासिनो गुबुनारिफोरजों गादब जानानै गुबुनारिफोरनि सिङाव बेलेग ड्रेससो गाननांसिगौमोन आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों गोदो बिपिएफ सरकारनि समाव जि लेन्ड आरो रेभिनिउ जि खाजोना फैयोमोन बे खाजोनाया गोदोनि समाव बिटिसि सरकारनि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबफैयोमोन आरो बै रेभिनिउजों गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावोमोन नाथाय जे समाव इउपिपिएल सरकारा फैबाय बै बिटिसिनि रेभिनिउ डिपार्टमेन्ट जेसेबांखिनि रेभिनिउ जेनेरेट जायो बे थोंजोङै आसाम सरकारनि एकाउन्टआव हाबफैयो आरो बिथांमोना जेबो बिनि थाखायनो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हायाखै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जेबो खामानि मावाखै होनदों बिथांमोना जे मानास बायदि मोनसे हाग्रामाया बिपिएफ सरकारनि समावनो मोनसे रिकगनाइज जाखानाय मोनसे हाग्रामा रायमनायाबोथ' बिपिएफनि सरकारावनो रायमना जे नेशनेल पार्क बेबोथ' बिपिएफनि समावनो जाखानाय बिथांमोना माने इसिबां क्रेडिट लादों फालाय आरो बै समावथ' फरेस्टआव गोबां साख्रि थिसनथाइ होदोंना आं दाख्लैबो बुंदों जे 100आव 100 खामानि मावनो हायाखै आरो नोंथांमोनाबो हाया रावबो सरकारानो हाया आरो जेसेबांखिनि मावदों थोजासेखौनो मावदों बिपिएफ सरकारा मानो मावाखै होनखो फालाय आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव मानो मावाखै जाखो दा बिथांमोना इउपिपिएल सरकारा जे एलपि स्कुलनिफ्राय लानानै जेसेबां इनस्टिट्युट दङ बेफोरखौ गाहायावसो लाबोबाय थादों दिनै बायदि इडुकेसन सिस्टेमा बहुत गाहायाव जोबोर गाहायाव फैगासिनो माने नाथाय बिपिएफ सरकारनि समाव सोलोंथाइनि बिथिंखौ गोजौआव लाबोनाय जि गोजौआव फैनाय जि मानदान्दा बेखौ बारायदोंसोमोन आरो आं बुंगोन दाख्लै बिक्रम दैमारि बिथाङा मोनसे बाथ्रा क्लेरिफिकेसन खालामनानै होबाय जे बावैसो सिगां इउपिपिएल गभर्नमेन्टआ जे 10टा कलेजखौ बिटिसिआव प्रभिन्सियेलाइज खालामनानै होदोंमोन होननानै बुंदों बियो नंखाय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे सार्कुलार फैबाय जों ससियेल मिडियाआव बयबो नुखादों जानांगौ जे कुनु प्रकारै कुनु प्रटेगै बे 10टा कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव गैया आरो बे बाथ्राखौ दिसपुरनिफ्राय दिनै लिरनानै हरबाय दा नोंथांमोना नुखादों जानांगौ आरो बिथांमोना जे 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि मुङाव दाउ अमा गोबां बुथारनानै जाहोबाय रंजाबाय इउपिपिएल हान्जानि गोबां सोद्रोमाफ्रा रंजाबाय नाथाय जोबनायाव फिथाइया मा जायो बिथांमोना मोनसे ललिपपसो होदोंमोन नामा बे सोबनायनि उनाव सोबै जोबलांबाय आं बुंगोन दिनैनि दिनाव इडुकेसन सिस्टेमखौ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बै सरकार आरो बिथां खाम्फा बरगयारी सारा गोबां डेभेलपमेन्ट लाबोदों बिटिसिआव नाथाय इउपिपिएलआ जिर' होनबाबो लस गैया बिथांमोना मोनसे इउटुबाव जे मोनसे एड्स फैयो 5 सेकेन्डनि थाखाय दिनैनि दिनाव रायजोफोरा बिथांमोनखौ बे एड्सखौ स्किप खालामनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ सरकार बेखौ फिन खेबसेबाव लुबैदों आरो रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होथारगोन खाम्फा बरगयारी सारा एमसिएलएआवनो जेनदों एमपिनि थाखाय इलिजिबल नङा होननानै बुंदों इलिजिबल नंनाय नङै बेखौ पार्टियासो डिसाइड खालामगोन जेननाय देरहानाया मोनसे लाइफनि पार्ट हयथ' जेनगोन हयथ' देरहागोन नाथाय दिनैनि दिनाव जेरैबायदि पाब्लिकनि सापर्ट नुदों देरहागोन आरोखा
खाम्फा बरगयारी सारा देरहानो थाखाय रेडि आरो जोंबो सारखौ बिपिएफ हिसाबै गोलै नोगोरै देरहानाय सानखालि जों बरायनो थाखाय रेडि। दा रंगुल बर' बिथाङा सासे एलएलबि खालामनाय एलएलबि खालामनाय बिथांनि खुगायाव दिनै बायदियाव बेफोरबायदि रावा जेबो फैनो समाया आरो बिथांमोना शान्ति प्रिय सासे नङा होमबा शान्तिनि बाथ्राखौ जेब्लाबो बुंबाय थायो आरो जुदि शान्ति फैमारबायब्ला नोंथांमोना बे अशान्ति सोदोबखौ मानो बाहायबाय थायो आं दिनैनि दिनाव रंगुल बर' बिथांखौ बेखौसो कुइसन खालामनो सानदों। आरो बुंबावदों बिथाङा जे बिपिएफआव गोबां आलु गेसावफोर दङ। मा आलु गेसावा मा सोदोब बेलाय अबेनिफ्राय फैनाय बेलाय आलु गेसाव सोदोबालाय मा बिपिएफआव थाबा आलु गेसाव गावसिनाव थांबा सना फिथर जायो ना? दा बेफोरबायदि खोथाया मोनसे मिनिंलेस बिथांनि खुगायाव फैनो समाया आरो सासे एलएलबि आइनखौ फरायनाय गुनि गियानि सुबुंनि खुगायाव बिदि रावा फैनो समाया। मा आलु गेसाव बेलाय मा आलु गेसाव बे शान्ति प्रिय मानसिनि खुगायाव बेफोरबायदि आलु गेसाव सोदोबा फैनो समाया। आरो नोंथांखौ आं मोनसे खोथा आं नोंनि जुनियर नाथाय आङो नोंखौ सिनियर हिसाबै मोनसे खोथा खावलायनो नागिरदों रंगुल बर' आदा जे समाजखौ नोंथाङा बिदि जानला मानला बाथ्रा बुंनानै मिसलिड खालामनो नाङा। नोंथाङा जेसेबां गाज्रि बुंगोन नाथाय रायजो राजाया गिदिङा दै। दिनैनि दिनाव रायजो राजाया जि सोर सरकारखौ सायख'गोन मोनसे डिसिसन लानानै दं नाथाय जेबो बेखौ दिनैसिमबो क्लेरिफिकेसन होआखै। रायजो राजाफ्रा नोंथांमोननि जे सरकार बेखौ बोराबनानै दं। रंगुल आदा नोंथाङा समाजखौ बिदि मिसलिड खालामनो नाङा। आरो बुंबावदों बिथाङा जे खाम्फा बरगयारी सारा नमिनेशनखौ उइथड्र खालामनांगौ। मा नोंथाङा इलेक्शन कमिशनार ना सासे डिक्टेटरशिप जाखो? सोरखौबा होनाय होयै बे बिपिएफ पार्टीनि मोनसे मेटार जायखौ इलिजिबल नुहुरदों जाय केन्डिडेटखौ इलिजिबल नुहुरदों बे केन्डिडेटखौसो सानै हयै बिजाथि हिसाबै दैखोनाय जादों आरो बिपिएफ दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारी सारखौनो जोङो इलिजिबल नुहुरदों आरो बेखौ सिडब्लिउसि जे सिटिं जिरायनाय दाख्लै बाथौ खेरायाव जों बेयाव डिसाइड खालामदों जे नोंथाङा बेफोरबायदि नंबां जाबां खोथा बुंनानै रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनो नाङा दै आदा। आं डाइरेक्ट बुंबाय दिनैनि दिनाव नोंथांनि जि बुंनाय मोनफ्रोमबो राव बियो बिराद बिस गोनां बर' जाथिनि थाखाय। बे मोनसे कनस्ट्राक्टिभ नङा बे मोनसे डेस्ट्राक्टिभ आरो नोंथांमोना बेनि फिननायखौ बावैनो मोननो थांगासिनो दङ। सासे किम जं सानखो ना माखो नोंलाय गावखौनो आदा जे उमुक नमिनेशनखौ बोख्लायनांगौ मानांगौ होननानै सोर अर्डार होखो नोंखौलाय? ना नोंहा मोनसे गभर्नमेन्ट सार्टिफाइड बिदि बुंनो हानाय नोंहा मोनसे उइथड्र खालामनो होनोबा दं होनो हानाय नोंहा मोनसे सार्टिफिकेट दं नामा? आरो आं बुंदों नोंथाङा एलएलबि फरायनाय हिसाबै मा अबे आर्टिकेलाव लिरनाय दङ सोरबा सासे सुबुंखौ बिदि दम होननानै उइथड्र खालामनांगौ होननाय? जोबोद गोरोन्थि जादों आरो बेनि फिननायखौ आरो बेनि फिथाइखौ नोंथाङा थाबैनो मोननो थांगासिनो दङ। नोंथांखौ आं मोनसे मुं दोनबाय जोबनायाव नोंथाङा सासे नास्रायना बायदि बेयाव बारलाय नाथाय नाखौ सारोब्ला नाया मासेयानो। दै आदा बाथ्राखौ बुङोब्ला मोजाङै बुं समाजखौ नाथाय मिसलिड खालामनो नाङा। बिपिएफआ गोबां डेभेलपमेन्ट मावबोदों नोंसोरलाय मा मावदों?